खुलुमबाय निउस 24 बड'लेण्डनिफ्राय बयखौबो बरायनानै आं दिनैनि स्टुडिअ'आव निउस 24 बड'लेण्डआ दिनैनि बे स्टुडिअ'आव मोनसे गोदान आयदा मोनसे लाना फैदों। बे आयदाखौ नोंथांमोना दिन्थिनो नागिरदों। बे बुहुमाव रोंगौथिया गोबां दं आरो बेबायदि गावनि रोंगौथिखौ जात जात दिन्थिनो थाखाय मानसिफोरा माखासे आदबजों खामानि मावनो दिनैनि बुहुमाव नाजागासिनो दङ आरो बेनिनो मोनसे दिन्थि हिसाबै दिन्थिनो बैसागुआ फैलायबाय दाउखौआ गाबफैबाय बैसागुआ फैलायबाय आंहालाय बांगाल हौवाजों जुलि जानोसै आंहालाय बांगाल हौवाजों जुलि जानोसै दाउखौआ गाबफैबाय बैसागुआ फैलायबाय दाउखौआ गाबफैबाय बैसागुआ फैलायबाय आंहालाय बांगाल हौवाजों जुलि जानो